मालिका नों सानफ्रामबो मिनि खुसि थाग्रायानो दिनै मानो बिदि गाबबाय थायो गंगार आंनि जिउआ मानो एसेबो गोजोन गैला मानो सानफ्रोमबो आंनि जिउनि सानफोराव दुखुल' फैयो मा आं मानसि नङा नामा हा बुंना गंगार गोसोखौ हमथा मालिका सम फैबा गासिबो मोजां जाजोबगोन आं माबोरै गोसोखौ हमथानो हानो हा नोंनो बुंलाय गंगार आंबो लुबैयो गुबुनफोर बायदि उदां अख्राङाव बिरबायनो आंबो लुगैयो गुबुनफोर बायदि मोजां सोलोंथाइ लानो आंनि लुगैनाया गासैबो मोनसे गाज्रि सिमां जाना थासिगोन मालिका मानसिनि जिउआव गासिबो लुबैनाय बायदि मोनजोबा गोसोखौ हमथा मालिका सम फैबा गासिबो मोजां जाजोबगोन थेवबो गंगार आं सहायनो हाला जाबाय दे मालिका जाबाय न'आव थांसैथ' नानि फै आंजों थांफानोबा आमाइमोननाव र' बे आं लेखाखौ जाबनि फरायनाया बबाव थांनो ओंखारदों बेबायदि जाम्बा जाम्बिनि खोथाजों दा सोलिनानि फै फरायफैनानि ओइ बुरै थांबा हारसिं हारसिं थां आंनि गथ'खौ दा लिंखा सिगां गावनि गथ'खौथ' मोजां फरायहोनो हादिया दा आंनिखौ मोनदों नामा नोंसालाखौ आं बायदि सोलोंथाइ होनो हानायमोनब्ला दिनै नोंसालाया सासे नंखाय अट' ड्राइभार जानाङामोन गावनि गथ' हायासै दा आंनिखौ मोनदों फैलाय बे गेंग्रा बोराया हामा बिहामजो हामा गावनि बिखुमजोखौ बेबायदि रायनो हामा साला नों आंखौ फोरोंनो फैदों गेंग्रा बोराय सिङा देमलांबाय बोराय बेखौ मोजां नाय आंखौ बुजायना बोराय गोसोबा दानो होखारनाय नोंसोरखौ होखार दानो होखार माथो जानो बिहामजो मोननायनिफ्रायनो दिनैसिम गोजोनानो गैया सानफ्रोमबो नांलाय खमलायल' दोनजाबाय बोराय बेबायदि फाफि बिहामजोनि थाखायनो जों गोजोन थानो मोनला ओइ आं फाफि ना नोंसोर फाफि हो ओंखारलां नोंसोर आं बिनानिफ्राय मोजां संसार मोनजानाय नङा नों फाफि बुरै आं हाथारला बेयावनो दसे जिरायनोसै दे बोराय बेयावनो जिराय उफ आयंमोन बेवहाय मा खालामदों नोंसोरो बहा थांनो नोंसोरो आयं जों सानबायानो जाबाय जेरावबो जेबो मोनजायाखै हायोबा माबाफोर लामना होनो हागोन नामा मा जामारदों नोंसोर आयं
ना न'खराव माबाफोरसो जादों? आयं, नोंसोर जुदि गाज्रि मोनाबाथ' आं नोंसोरखौ न'सिम दोननानै फैनि। आयं, आयं, नोंसोर मानो बिदि सिरि सिरि थांखो? माबा मोनसे जाखादों बिसोरो। र' रावबो गैया नामाब्रा? ओइ बाजै! बाजै! ओइ बाजै! दंना गैयाब्रा? ओइ बाजै! है जिरायसैलां बेयावनो। आइदै! औफ! गरमाबो अयथासार। Hey! आगै फैदों। औ बाजै, बहा थाङामोन नोंलाय? नै आगै, दासो जुमाय संखांना आथिं आखाइ सुइदोंमोन आं। दे जिरायथ' आगै। दे जागोन दे बाजै, जिरायखाबाय आं। गरमाबो अयथासार। हा माथो खबर आगै? दं खबरा बिदिनो गेजेराव। माबा बाजै, गोदोना गिसि सिबखांनो फैदोंमोन आङो। लाबोदो। र' आगै, दैखौनो लगायाखै आं। थाथ'। दे लाबोदो थाब, लोंनोसै। न' आगै। दे, बाजैलाय लोंला। लाबोदो गिलास गंसे, लोंनोसै सानैबो। र' आगै। दे। बा लोंदो। गैलानो माथो। दे लोंबावदो। जालालै। बा बा बा। बाजै, मालिकालाय बहा थांखो? गैया, दहायनो बैथिं ओंखारलांदों। बाजै, नों एफा गिदिर सिख्लाखौ बेबायदि न'आव दोनबाय थागोन नामा? दिनै बेसेबांबा बोसोर जालांबाय, दाबो हाबा जाला नामा बियो? ना बिदिनो जाबाय थानो नोंसोरो? औहाय, जोंबो गुबुननोसो हरनो सानबाय। बेबायदि सेंग्रानो होनायनिसाय होयियानो साबसिन जागोन। औ बाजै, नों थिगखौनो बुंदों। बेबायदि बेकार सेंग्रा नों होना जेबो लाब गैया। बेबायदि बेकार सेंग्राया नोंनि फिसाजोखौ लाना जाहोनोबो हानाय नङा बाजै। माबा बाजै, खोनादों माबा गथ'बो गारदों होननाय। दा सिरि सिरि खामानिफोरखौ थाब मावदो बाजै, आं दङ। बुहुमाव गोबां सेंग्रा दं बाजै, आं थानायाव माखौ सिन्था खालामदों नोंलाय? दे बाजै, आंना सम जाबाय, आं थांनोसै। दे थालायदो। बबेयाव थांनाय देवानि? जिलिना मोनानाव थांदोंमोन नायै।
कलेजा माबा साइन होनांगौ ना माबे खरन साइन टाइन बेलाय তোর কথা অল্লব বিশ্বাস নকৰো মই বাপ বিছালা কেইজন চুলি পেলালি হা লাজ নাই তোর आयै खोथाखौ मिथियावसै आंखौ बिदि दा बुं मा मिथिनांगो हो नोंसोरखौ मिथिना आं जेबो आद्रा गैला सब मिसा किबा साइन नाকি सब मिसा এৰি তাক মই বেলেগ লৰা চাই দিম তাৰ দৰে লৰা নিদিও আৰু মই আজি কিমান বছৰ হল এতিয়াও নিব নোৱাৰে তোৰ বাপেৰ কথা আৰু শুনিব নোৱাৰো মই हाब मालिका बबाव थांनो गंगार आं थैनोसै दिनै आंखौ नोंनि मा होदो मालिका आं गासै खोथाखौनो मिथिजोबखाबाय थौ दिनै आं नोंसिनि आइखौ बुजायहैनि नाथाय गंगार आइया जेबोखौनो बुजिला नों थौग्रोदोल' हो आयाफा आयाफा नोंसोर मानो बेबायदि लामा लामा बेरायथिंबायदों मालिका आं दाखालै आयंमोनखौ बैयावसो लोगो मोनदोंमोन आं अब्ला मानो खिन्थायाखै नों आंखौ आयाफा नोंसोर मा जादों हो आयै बिहामजो फिसा जोंनि खाफालाव लिरनाय दुखुखौ आरो मा बुंबावनो बिहामजो आइ जोंखौ नोंनि नोंनानावा न'निफ्राय होखारना हरदो मा मालिका आं दाखालिनो बिसोरखौ न'आव थांनो लेंखांबायमोन अब्ला मानो खिन्थायाखैमोन नों आंखौ आयाफा मा जालांखो नोंसोरो मा एसेबां साहस जाबाय बेहा गावनि बिहाव बिखुनजोखौनो बेबायदि खालामनो आयाफा थौ आं नोंसोरखौ लाना थांनि मा एसेबां साहस जाखो नों सि दिनै आं नोंखौ बिनानाव लिंनोसो लाजिनाय मोनबाय सिगां नों बोरै दंमोन दा बोरै जालांखो नों हो बबेनिफ्राय बे बिखाखौ लाबोखो नोङो मानसिखौ मुगैनो हानाय आं नोंखौ माब्लाबाबो बेबायदि जागोन होनना सानाखैमोन बिनानाव आइया थैनायनि सिगां जोंखौ मा बुंलांदोंमोन नों गोसोआव गैला नामा हो अब्ला नों मा रायखसि दायनिनि महर लाबाय नामा बिनानाव नों दिनै गावनि बिमा बिफाखौनो बेबायदि अत्याचार खालामबाय मानि थाखाय हा मा गोरोन्थि दंमोन बिसोरनाव आरे बिसोर बोरायबाय बुरिबाय बिसोरो जेबो बुजिया नोंथ' बुजिनांगौ ना नों दिनै बेखिनिखौ सहायनो हादियासै बिनानाव आंखौ निमाहा होदो आब' आंखौ निमाहा होदो आब' आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आब'
आं बुजिस' हायियाव गुबुननि खोथा लानानै बिहामजो रांखिनि जाफ्लांबाय आब'। आइया आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो आइ। जाबाय दे बिहामजो